खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि कुसुगावआव मोनदों हाथियारजों लोगोसे माखासे बेरफ्रुग्रा बेसाद। मोनथिनो मोननाय बायदिब्ला मोनसे इसिङारि सुलुंनिफ्राय बिथा खालामनानै आसाम पुलिस आरो एसएसबीनि जथायै सिग्रोमनानै मोननो हादों गोबां बिबांनि बेरफ्रुग्रा बेसादखौ। मोनथिनो मोननाय बायदिब्ला हाथियार आरो बेरफ्रुग्रा बेसादफोरा गोदानै जोनोम मोननाय NLFB हान्जानो गथायनो थाखाय दोनथुमदोंमोन होनना पुलिस बिफाननिफ्राय मोनथिहोदों। मोननो हानाय बेरफ्रुग्रा बेसादफोरा जादों फारियै मोन 87 जिलेटिन स्टिक, मोन 200 डिटोनेटर आखाइजों बानायनाय राइफल गंनै, 9mm पिस्तलनि मोनथाम मेगजिन, बेफोरनि अनगायैबो थरसे चाइनिज ग्रेनेड, सेफ्टि फ्युजवेर कइल मोननै, मोब्लिबारि तार बान्डोल मोनसे, 12 भल्टनि मोनब्रै बेटारिबो दंमोन। गुबुन फारसेथिं बेरफ्रुग्रा बेसाद मोननाय सेरावनो गंनै प्रेसार कुकार, गंब्रै साइकेल, गंनै रुवा आरो गोबां मुवा बेसाद मोननाय जादों होनना फोरमायथिदों। दानिया फैबावदो चिरां जिल्लायावबो कर'नानि गिख्रंथाव साग्लोबसारनायखौ नोजोर लानानै सांग्रां जादों चिरां जिल्ला खुंथाया। जिल्ला खुंथाया साफ्रोमखौबो कभिडनि होखानाय नेमखान्थिखौ मानिना सोलिनो खावलायनायजों लोगोसे बिथोन होबावदों दि जिल्लायाव बिहु एबा बैसागु मेला खुंनायखौ बन्द खालामनांगौ होननानै। थांनाय शुक्रबारखालि मोनाबिलि समाव उत्तराखंडनि शामली जिल्लानि नीति भेली हालामाव बरफ गिसिखानायनि जाउनाव सा 8 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे सा 384 सुबुंखौ रैखाथियै बोखांनो हानाय जादों। मोनथिनो हानाय बायदिब्ला सा 384 सुबुंखौ रैखाथियै बोखांनो हानाय जादोंब्लाबो सा 6 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। रैखाथि बिफाना फोरमायनाय बायदिब्ला बरफ गिसिखानाय जायगायाव सिमनानि लामा दङमोन। बे सिमनानि लामायाव दालां लुनायनि खामानियाबो सोलिबाय दङमोन आरो लामा दालां बानायग्रा मावथिफोरनि गंनै केम्पबो दंमोन। लोगोसेनो सानबासोनिफ्रायनो बे जायगायाव बोथोरा जोबोद बार अखा बरफ गोग्लैनाय जादोंमोन। बेराफारसेथिं उत्तराखंडनि गिबि मन्त्रि तीरथ सिंह बिथाङा बे जाथायखौ खौरां मोननानै सांग्रांथि फोसावना होयो। जाथायखौ लानानै जिल्ला बेंगिरिजों सावरायहरदों आरो बिथाङा जाथायसालिखौ नायबिजिरनोबो बिथोन होदों। दानिया फैबावदो आसाम बिधानसभा बिसायख'थिनि भट साननाया फैगौ 2 मे रबिबारखालि खुंफुंजागोन। कक्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि EVM लाखिनाय स्ट्रं रुमाव मैया थांनाय 24 एप्रिल अदेबानि सनिबारखालि सानथामनि हाबाफारिजों भट साननायनि फोरोंथाय बादा खुंफुङो। बे हाबाफारियावनो कक्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि सानजा कक्राझार जनजाति बिधानसभा बियाबनि रिटार्निं बिबानगिरि भास्कर फुकनआ फोरमायो दि फैगौ 2 मे अक्ट' रबिबारखालि फुंबिलिनि 8:30 रिंगानिफ्राय भट साननाया जागायजेनगोन आरो कक्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबाव गासै गं 12 टेबोलाव साननाय जागोन होननानै बुंथियो। दानिया फैबावदो दिल्लीनि जयपुर गल्डेन देहा फाहामसालियाव अक्सिजेननि आंखालाव कर'नाजों गाग्लोबजानाय सा 20 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। देहा फाहामसालिनि MDआ मिन्थिहोनाय बायदिब्ला अक्सिजेननि आंखालाव देहा फाहामसालियाव फाहामथाय होबाय थानाय सा 20 बेरामिया जिउ खोमानो गोनां जादों। गुबुन फारसेथिं हादराव गोख्रैयै बारायनाय कर'ना भाइरासनि साग्लोबसारनायनि बिबां आरो खम बिबांनि अक्सिजेनखौ नोजोर होनानै हादरनि रैखाथि मन्थ्रिया जार्मानिनिफ्राय 23 मबाइल अक्सिजेन जेनेरेट प्लान्ट उरां जाहाजनि जोहै हादराव लाबोनो थांखि लादों। रैखाथि मन्थ्रिनि गाहाय बुंथिगिरिया फोरमायनाय बायदिब्ला गंफ्रोमबो मबाइल प्लान्टनि गोहोआ 1 मिनिटाव 40 लिटार आरो 1 घन्टायाव 2400 लिटार अक्सिजेन सोरजिनायनि गोहो दङ। बेफोर प्लान्टफोरखौ कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होग्रा देहा फाहामसालियाव बाहायनाय जागोन होननानैबो मिन्थिहोदों। आरोबाव फैबावदो हरनि समाव गुवाहाटीआव डिउटियाव थानाय पुलिस जवानखौ जोबोर गोख्रैथिजों फैनाय गंसे डाम्पारआ सौग्रावफैदों। डाम्पारनि सौग्रावनायजों सासे पुलिस जवाना जायगायावनो जिउ खोमानायजों लोगोसे सानै जवाना गोब्राबै जोखोम जादों। डाम्पारनि सौग्रावनायाव रुंसारि जानाय जवानखौ गौरीपुर पुलिस थानानि हमगार्ड रुस्तुम आली होननानै मिन्थिनो मोन्दों आरो गोब्राबै जोखोम जानाय गुबुन सानै पुलिस जवानखौ रफिकुल आली आरो महेसेन आली होननानै मिन्थिनो मोन्दों।
मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला जाब्रबथायजों रफिकुलनि थोंसे आथिङा जलांदों होनना मिथिदों। दानिया फैबावदो बिजनी महकुमानि सिङाव थानाय बिजनी टाउनाव पुलिस बिबानगिरिफ्रा माखासे मास्क गानै सुबुंफोरनो फ्रियावनो मास्क राननानै होदों। लोगोसेनो कर'ना बेरामनि सायाव गासै रायजो राजाफोरखौ सांग्रांथि थानो खावलायदों। गुबुन फारसेथिं बेनि उनाव मास्क गानालाबानो बायहेरायाव ओंखारनाय लोगो मोनोब्ला 1000 रां जुरिमाना होनो नांगोन होननानै बिजनी महकुमानि पुलिस बिबानगिरिया फोरमायथिदों। आरोबाव फैबावदो छत्तीसगढ़नि बिजापुराव सानब्रै सिगाङाव नक्सालिया DRGनि जवान SI मुरली थाथिखौ लांखोमादों। थांनाय बुधबारखालि मोनाबिलिनि 4 रिंगासो समाव SI मुरली थाथिखौ लांखोमानायनि उनाव नक्सालिया हाग्रा फारसे लानानै थांदों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला DRGनि जवान SI मुरली थाथिनि अनजालि बिसिया फिसायखौ हगारना होनांगौनि दुखुजों नक्सालिनिसिम आरज गाबनायखौ नेवसिनानै नक्सालिया अननाय गैयैजों DRGनि जवान SI मुरली थाथिखौ बुथारदों। मख'जाथावदि नक्सालिया SI जवाननि गोथै सह'खौ गंगालुर पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय खुमसुलपारायाव गारनानै गालांदों। लोगोसे गांसे लेखा बिलाइबो गालांफादों। गुबुन फारसेथिं मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला SI मुरली थाथि बिथाङा सुथि लानानै गावनि आंगो गामियाव दान मोनसे दङमोन। बे समावनो थांनाय बुधबाराव बिथाङा नक्सालिफोरजों लांखोमा जायो। आरोबाव फैबावदो बुकाखात मुंख्लं कमला मेरि सिभिल हस्पिटालनि कभिड केयार सेन्टारनिफ्राय सासे कर'ना बेरामिया खारखोमादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला 24 बोसोर बैसोनि हेमन्त सोरेन मुंनि सासे कर'ना बेरामिखौ नुमलीगढ़ कभिड नायग्रा मिरुनिफ्राय लाबोनानै थांनाय शुक्रबारखालि बकाखात मेडिकेलाव थिसनफैदोंमोन। आरो मैया थांनाय 24 एप्रिल शनिबारखालि फुंबिलिनि सोरांनोसै समाव मेडिकेलनि कभिड केयार सेन्टारनिफ्राय कर'ना बेरामि हेमन्त सोरेना खारखोमादों होनना मिथिनो मोन्दों। बे समाव मेडिकेल बिफाननि मावख'गिरि डक्टर अपूर्व शर्माया जाथायनि सायाव पुलिसनो मिन्थिहोनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। आरोबाव फैबावदो डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालियाव कर'नानि गिखांनाय सोमजिदों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला सा 16 फरायसा फरायसुलिफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननायनि उनाव गिखांनाया बांसिनै सोमजिदों। बेजों लोगोसेनो गंथाम हस्टेलखौ कन्टेनमेन्ट जन फोसावना होनो गोनां जाबाय। बे समाव गंथाम हस्टेलाव जायखिजाया सुबुंफोरनि थाखाय थांलाय फैलायखौ बन्द खालामनानै होबाय। गुबुन फारसेथिं जाय फरायसा फरायसुलिफोरनि आनजादा बे समाव जोबनानै थांबाय बिथांमोनखौ हस्टेल नागारनो थाखाय बिथोन होनायबो जाबाय। मख'नो गोनांदि कर'ना बेरामनि गिख्रंथाव महरै साग्लोबनायनि जाउनाव जोबनाय गैयै समसिम इउनिभार्सिटिनि गासै सोलोंथाइ थावनि आरो बिफानारि गासैबो आनजादखौ दोनथ'नाय जाबाय होननानै फोसावदों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।